खुलुमबाय लोगोफोर, दिनै गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय बावहरबाय। स' दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजों सावरायनो लादों। स' बे आसामनि इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्ट एपिडिसिएल माने आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडनि सायाव। स' बिथांमोना साननैसो सिगां माखासे गोदान आपडेटफोरखौ गावसिनि वेबसाइटआवहाय गावसिनि वेबसाइटनि थ्रुयै आरो निउस चेनेलफोरनि थ्रुयै होगासिनो दङ। बे गोदान आपडेटआव दं जोंहा मबाइल नाम्बार आपडेट खालामनाय आरो आधार कार्ड आपडेट खालामनाय नोंथांनि कन्जुमार नाम्बारजों। जायफोरा कन्जुमार मबाइल नाम्बार आरो आधार कार्डफोरखौ लिंक खालामनानै लानो हायाखै बिथांमोना भबिष्यतआव माने फिउचारावहाय इलेक्ट्रिसिटि मोननायनिफ्राय गोजानाव थानो हागौ होननानै बिथांमोना फोरमायदों। बेवहाय लिरदों consumers who fail to register their mobile number with APDCL may be barred from electricity। बाव डाइरेक्ट मेनसन खालामना होखाबाय बिथांमोना, जुदि नोंथांमोना सोरबाया जुदि मबाइल नाम्बार आरो आधार कार्डफोरखौ डिटेल्सफोरखौहाय कन्जुमार नाम्बारजों लिंक खालामनो फेल जायोब्ला नोंथांमोना इलेक्ट्रिसिटि बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांनोबो हागौ होननानै बुंदों। आरो बेवहाय माखासे निउसाव लिरदों जाहैबाय नोंथांमोना जुदि बाहाय Assam Power Distribution Company Limited has asked to consumer to provide all personal details on its official website to serve a better way। बिथांमोना बुंदों माने आसाम पावार डिस्ट्रिबिउसन सर्टे एपिडिसिएलआ कन्जुमारफोरखौ खावलायदों जे बिथांमोना गावसिनि फुरा डिटेल्सफोरखौहाय गावसिनि वेबसाइटआवहाय अफिसियेल वेबसाइट एपिडिसिएलनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै सोनानै लानो थाखाय, जाहाथे बिथांमोना गावसिनि बेटार सार्भिसखौ साबसिननिफ्राय हामसिन सार्भिस होनो हायो होननानै बिथांमोना बुंदों। बेवहाय मा रिक्वायार जागोन होनदों, कन्जुमार टु रेजिस्टार मबाइल नाम्बार विथ प्रोवाइड आदार डिटेल्सआव थानो हाया मबाइल नाम्बार ओमफ्राय इमेल आइडि जुदि दङब्ला नोंथाङा, ओमफ्राय अकुपेसन बेफोरखौहाय होनानैहाय लिंक खालामनानै लानांगोन। माने बिथांमोननि वेबसाइटआवहाय आपडेट खालामनानै लानो थाखाय खावलायदों आरो। स' जों बेवहाय बे भिडिअआवहाय नायलांगोन नोंथाङा माबोरैहाय कन्जुमार नाम्बारजों नोंथांनि मबाइल नाम्बार, आधार नाम्बार आरो इमेल आइडिफोरखौहाय लिंक खालामनानै लानो हायो। स' बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। भिडिअनि थ्रुयै नोंथाङा मोनथिनो मोनगोन नोंथाङा माबोरैहाय गावनो मबाइलावहाय नोंथांनि कन्जुमार नाम्बारजों नोंथांनि मबाइल नाम्बार आरो आधार कार्ड बेफोरबायदि डकुमेन्ट्सफोरजोंहाय माबोरै लिंक खालामनानै लानो हायो। स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। मबाइल नाम्बार लिंक खालामनो थाखाय जों दा डाइरेक्ट मबाइलावहाय फैबाय। थ' मबाइलावहाय नोंथांनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामदो। अपेन खालामखांनायनि उनाव apdcl.org बेखौ गुगोलावहाय लिरनानै डाइरेक्ट सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामबाथाय नैबायदि वेबसाइटआहाय गेंगोन। बेवहाय गोबां अपसन दङ, माने बिल पेमेन्ट खालामनो थाखाय, नोंथांनि बिलखौ नायनो थाखाय, नोंथांनि प्रिपेड रिचार्ज खालामनो थाखाय मिटारनि। स' बेवहाय थुआलासिनो डाइरेक्ट जों आपडेट मबाइल नाम्बारावहाय थुनोसै। नैबे 6 अपसनावहाय दं, आं रेड मार्क होखाबाय। स' बेवहाय नोंथाङाबो क्लिक खालामदो नोंथांनि मबाइल नाम्बार, इमेल आइडि बेफोरखौ मा खालामनो थाखाय। स' बेवहाय कन्जुमार नाम्बार बिदों, नोंथांनि कन्जुमार नाम्बारखौ होदो। कन्जुमार नाम्बारा नैबेबायदि माबायाव साइडआव थायो गोजौआवहाय बै बिलनि। स' नोंथाङा नायनो हागोन स्क्रिनाव। स' कन्जुमार नाम्बारखौ होखांनायनि उनावहाय डाइरेक्ट बै तिरसिनावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। डाइरेक्ट क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि फुरा डिटेल्सआहाय फैगोन। बेवहाय नोंथांनि कानेक्सन टाइपआ पस्टपेड ना प्रिपेड, ओमफ्राय नोंथांनि नेम, ओमफ्राय बेवहाय मबाइल नाम्बार फैगोन। मबाइल नाम्बारा जुदि नोंहा सिगांनिफ्रायनो दंखायोमोनबा बेवहाय अलरेडि फिल जानानै फैखागोन। आरो जुदि नोंथाङा गोदान होनो गोसोब्लाथाय, आरो जुदि नोंथांनिया बेवहाय मबाइल नाम्बार फैयाखै होमबा नोंथाङा डाइरेक्ट सिम्पलि बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि मबाइल नाम्बारखौहाय थुनानै होनो हागोन आरो। बेयाव इमेल आइडि, नोंथाङा जुदि इमेल आइडि दंब्ला इमेल आइडिखौ होदो। ओमफ्राय बेवहाय थार्डआवहाय अकुपेसनाव नोंथांनि अकुपेसनखौ होदो। ओमफ्राय फर्थआवहाय आधार कार्ड नाम्बाराबो मेन्डेटरि नङा, जुदि होखानो गोसोब्ला होनो हायो। थ' आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव डाइरेक्ट बिदि साबमिटआव थुदो। साबमिटआव थुनायनि उनावहाय अटिपि थांगोन नोंथांनि मबाइलावहाय। बे अटिपिखौ नैबेहाय अटिपि भेरिफिकेसननि बक्सआवहाय थुनानै भेरिफाइ खालामबानो जाबाय। दा आंनाव मबाइलावहाय मोनसे अटिपि फैबाय, बे अटिपिखौ थुनोसै आं। अटिपिआ आंना बिसिबां, नै अटिपिखौ थुबाय। अटिपि थुखांनानै डाइरेक्ट भेरिफाइ खालामबाय। भेरिफाइ खालामब्लाथाय बेबायदि कन्जुमार मबाइल नाम्बार आपडेट साक्सेसफुलि आपडेटेड बिदि दिन्थिगोन आरो। दा आंनिया मबाइल नाम्बार आपडेट खालामनाया जाबाय। बेखौ चेक खालामफिननो थाखाय डाइरेक्ट नोंथाङा कन्जुमार नाम्बाराव बेवहाय कड टाइप खालामफिनदो। बे एखे प्रसेसआवनो बे कन्जुमार नाम्बारखौ टाइप खालामदो। टाइप खालामखांनानै डाइरेक्ट बै टिरावहाय थुना होदो। टिराव थुखांनायनि उनावहाय नोंथांनि डिटेल्सआहाय फिर गोदानै फैफिनगोन। बे गाहायाव नोंथाङा नुनो मोनगोन मबाइल नाम्बार अपसनावहाय नोंथांनि मबाइल दा गोदान होनाय मबाइल नाम्बारा फैदोंना फैयाखै। जुदि फैबायब्ला नोंथांनि
बै मबाइल नाम्बार आपडेट खालामनाया साक्सेसफुल जाबाय होनना नोंथाङा मिन्थिना लाबानो जाबाय। स' भिडिअ'आ बेसिमल'। स' भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक खालामदो, शेयार खालामदो। जुदि नोंथाङा सानो नोंथांनि लोगोफोरा सोरबा रिलेटिभ्सफ्रा बे भिडिअ'नि गोनांथि होननानै भिडिअ'खौ शेयार खालामना हो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गोदान फैदोंबाथाय। स' भिडिअ'आ बेसिमाव आं फोजोबनानै नोंथांनि गोजोन हामलायनानै भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।